लोखि आदाया आदा सानखौ एटेक खालामनो एसेबां बुरै बेबायदि साननो हाखो नों आदा लोखि मानि थाखाय एसे सुथुर जाखो नों आदाजों आंथ' सानदोंमोन आदा लोखिया बुजिगोन नाथाय बेबायदिसो खालामबावबाय आंनि आदा सानखौ नों मानो बिदि खालामखो आदा आंनि आदा साना जेबोथ' जायाना न' जेबो जाया आदाया बाजैनि जिउआव आदानि जिउआव दासो खुसि फैहांदों आरो नों मानो बिदि खालामखोब्रा आदा आंनि मोनथिनायावथ' नों बेबायदि एथ' मालायनि खुसिखौ नायनो हायै नङामोन मानो बिदि जाखो नों जेराव बाजै थुनथुलिया नोंखौ फसायखायानोबा नङा बेफोर गोरोन्थि आदा नों मोजां खालामासै आंनि बिदाखौ नों बिदि जोखोम खालामबाय नै आबा मेहेर औ आयै माबाहाय हानामबाजैखौ नुदों नोङो बिथिं बाहेराथिं फैदोंमोन होनदों माथो गैयालाय आयै जों दानो हस्पिटालाव थांनांसिगोन मा नाथाय मानोसै मानो माने आयै आदाया जोंनि आदा साना बेनोथ'हाय आबा बाजार खालाम थांनायानो बोरै जाखो हामाबा एसे गोबाव नांगौसै आं बेखौ थिनहरना जारलासो जाबायहाय नांगौबा आंनो सोरखौबा सासे लानानै थांबानो जायोमोन आलासिफ्राबो नेबाय नङा आयै थानाय आदायानोथ' हस्पिटालाव दङ मा औ बाजैया दासो थांदों बेखौलाय हामा बुंलाबायदों नों आबा आरे आयै थुदोना आंबो मोजां मोनथिया बे लक्ष्मण आदायानो आदाखौ बिदि जोखोम खालामदोंनो माबा आंनि आबा साना हस्पिटालाव बोरै थांनांगौ जाखो दे आबा मोनथिया आयै प्लिज ना थुदो आयौ आयै गोख्रैनो मा जाखोहाय आंनि आबाया आबा सानां थांगासिनो र' ओइ सान आरे दहायसो माथो जों बिराद हेपि दङमोन हा दा ओमफ्राय दसेयावनो नों बिदि सिरि थाबाय बिदि जागोन नामा सान प्लिज उथि ओमफ्रायथ' आं बेसेबा नोंखौ देलायलायनानै नेना दङमोन नों बिदिसो जाबाय आरो नों बिदिसो जाबाय सान नों जेबो जानो हाया आरोथ' बे लक्ष्मणा नोंखौ बिब्दि खालामदों गावखौनो उल्था बिब्दि खालामनांगौ बेखौ नोंखौ बारे बारे वार्निं होबाबो नों मानिबावा लक्ष्मण आंनि सानखौ बिब्दि खालामनानै सानबेसे बहा थाखुमाबावनो नोंलाय बाथ्राजों बुंनायखौ मानिमारा दे मा मोनगोन नों आंनि सानखौ बिब्दि खालामनानै मा मोनखो लक्ष्मण आंनि आदाखौ एथ' सिरियास खालामबाय नों आदा लोखि नों मारखौ बांद्राय जिउआव खुसि फैब्लाबो ना बांद्राय मिनिनायाबो दुखुसो लाबोमारो बांद्राय खुसियाबो इसेबां सममानि थाखाया दान्दिसेल' ओइ सान जोंहा मिनि मिनि हेपि थानांगौ ना हा नोंथ' मोनथिखायोना आरे आं नों गैयाब्ला मा जागोन दे नोंनि आवाजखौ खोनायाब्लानो आं बोरैबा मोनजोबो सान प्लिज रायलाय ओमफ्रायथ' सानैजों सबक सिखायगोन बेखौ लक्ष्मणखौ बाजै आदा साना मोजां जागोन दे बाजै डक्टराबो बुंखादोंना नाथाय नुवाखै नों आंनि सानखौ बे लक्ष्मणा मा खालामदों गावखौबो बिदि साजा होफिननांगौ मा हिसाबै एथ' सुथुर जाखो दे आदानि आदा लोखि नोंथ' बेबायदि मानसि नंथारामोनलै सानबेसे जै जागोनब्ला बेलाय हो बाजै सानसे नङा सानसे बेबो गावबो हमजाफिनखागोन ना आरो नोंबो मालाय नागारखानाय नङाना बिखौ हमखागोन दा आं मोननांगौबा बेखौ बिगुर बेदला फोजोबगोन आं आरो आंनि आखाया खाजानाय नङाब्लाथ' डाइरेक्ट इनकाउन्टार खालामनायानो साबसिनमोन बेखौ थैदो दाना दाख्लै आदा लोखिखौ बासायनाङामोनलै आङो माने बेफोरबायदिद्राय एथ' बिदि जागोन सानाखैमोन ना आंबो बबेहाय थाखुमानानै थाबाय थानो बे बाजै दायथ' मावबाय आदायाबो बेनिफ्राय बेबो साजा मोननांगोन आदा नों बेखौ आदा बुंदों मेहेर बेबायदि सिनिग्रह मानसिखौ मेहेर नोंबो बेफोरबायदि मानसिजों जुदि कन्टेक्टआव दंबा नोंखौबो साजा होनायाव आङो फावसायनाय नङा आंनि सानखौ बिदि हालोद खालामबावदोंसो आरो गावखौबो सिनाय हायि खालामफिननो हायाबा नायगोन दा आंबो बेबायदि नङालै बाजै आंथ' मोनथियाना आं कन्टेक्टआवबो गैया बिजों হাই রে কখন আসবে আমার নাম্বারটা দেখি এখনো আসে নাই হ্যাঁ ভাই আসবে আসবে না গো দিদি ওই দেখেন এতগুলো লাইন বাবারে বাবা হ্যাঁ আজকে তো ভোটের দিন লাইন তো হবেই তাই তো আর তো উপরে বৃষ্টিটাও ঝমঝম পড়েই গেছে হ্যাঁ ওইটাই তো দিকদার কি যে ঝামেলা হয়ে গেল আই বেবো হামার লেবে থাকেছে बेफोरबायदि नेनांगौबाथाय जि दिगदार मोनमारलै आङो मा जाबावनो ओजों बे अखायाबो डिस्टार्ब बिनि सायावथ' आरो भटबो होबाव खम खस्थ' नालै
দিদি হ্যাঁ কি হলো? কি যে মানুষ হয়েছে না? হয়েছে তো। আমি আর এরকম দাঁড়াতে পারছি না গো। ঢুকতেও তো পারছি না। কতগুলা মানুষ ঢুকছে, আমার লাইনটাই আউগাই না गो। এটাই তো। फाग्लिया मा रायलायबाय थाखो बियो? मोनथिलाहाय जुरि, गावसो मोनथिसिगौ। बेनोथ' आरो हस्पिटालाव थांफिननांगौ। फिसालानि अबस्थायाबो माबोरै जाखो? जोंनि हाबाखौ बिदि खालामनाया थिग जायासै जुरि। औहाय इमि भट होनो फैदोंबाबो गोसोआनो सान्थि गैया। दा बिफायाबो बुंनायलाय गोसोखौ हमथानाबाबो फैबाय आङो। औहाय गोसोफ्रानो गाज्रि मोनजोब्बायना, माब्ला जोबगोनसो मोनबाय आंथ'। हनै बेबो लायनानै गोलावथार, बोरै जोबनो? हाबाब आंथ' हाथारलाहाय बिहामजोखौ सोंनोनो। आयै ओजों फारसे आबौआबो मानो बेबायदि जाखो होमबा बिखायानो ख्राब ख्राब मोनगासिनो बेहायबो। बेहायबो दिनै फैयाबाबो जाया, ओजोंहायबाबो थायाबाबो जाया, फाला बदल थानोसै आयै, उफायथ' गैला। बिहामजो बिदिनो खालामसै। माथो लायनानो आवगायलाब्रा। हैद आंनाबाथाय जुदासोलै, आं बाराखौबा बिदि बायोना। आइ उनावबो मोनसे गोलाव दंबावो। जुरि भट होनो फैनाय एसे खस्थ' मोनसिगोन ना जुरि? जेबो नंला दे, दा साफानिखौ सिन्था खालामनाङा, आं दोङोना जमा लोंलांगोन जोंहा। दे होग्रोबानो जाबाय नोंहा, जोंहाथ' दङ नै लाइनाव। बेनोथ' आंनि नाम्बाराबा माब्ला सफैगोन? जोंना लाइनाव हाबग्रासो जाबाय माथो। हाबदोंना हाबाखै जाखो? मानसियानो साबेसे हाबदोंबा? जालाहाय बिहामजो, आंबो बोरैबासो मोनबाय, सिंबो साजोब्बाय। आयै जानजियासो जादों दा मोनायाव आंहा। औहाय आयै बेहायबो खम खस्थ' मोनो। बाबायलां बिदि थाबाय थानानै जानाय नंला माया। एकदम बैसोनो मानसि सोदेरबाय थायो होनलाय जुरि, बेखायनोसो जोंना आवगायलादां। औ बायोहाय आंबो बिदिबा। जेन थेनल' होनो मोनथारथोंसै दे भटखौ। दिदि बानजर दासै नाखिगौ नाय। खुगाखौबो गय जर्दा जानो मोनबासो स्रां मोजां मोनसिगोनहाय र'। नै जुरि बेलासिथारसिगोनसो खोमाहाय जोंबो नेयै नेयैनो। आंथ' बिदि हानाय नङाहाय इमि, आं एसे सिगां थांग्रोनांगोन, फिसालाया जों हस्पिटालाव दङ। दा मोजां रायलायनानै थांदो जुरि। बेनोथ' र' दसे थाबावनोसै। हाबाब गसाइ माला जाबावनोसै, माला नाम्बार मोनफैगोन? हाखु दाखुआलाय जों बयबो जानानै दंहाय आयै, आंहाथ' फिसालानि थाखायनो। गोसोआनो जेरावबो सान्थि जाजोबथारबाय आंना। बिहामजो ओजोंहाय एसे रायलायनानै थाब हाबनानै थांदो नोङो दे गोख्रैनो। र' आयै होबाय नालाय होबाय, जमा होलांनोसै। दा हनै जागोनसो माला। थाब होनानै थांसैहां। दे होमबा थाथ'दो जुरि नोङो, आंना नै हिदा फैग्रोनोसै आङो दे। आयु एबारथ' बोरै होनो मोना बियो। देखी अल्प आगे যাই আমি। खोनासं आरो गथ', दा बे ना एसे लाबोनाय दङ, आं जानो लुगैदोंमोन, बेखौ मोजां साय आरो एवहर। आं आरो बे नोंनि आगैमोना जानो लुगैदों, मोनथिबाय? जागोन दे आयै। ओमफ्रायथ' बे नोंनि नोमफायाबो थांलायबायनो बे नोमायमोनजोंसो। न'आवनो आंनि हालोदा बारा थिग नङा, बहाबा थांबाय थायो, बेलेगखौसो बांसिन इम्परटेन्ट। आयै मामाया माबा मोनसे जादोंनो एक्सिडेन्ट, बेखौसो नायनो थांदों आफायाबो। जाखागोन आरो एक्सिडेन्ट, नोंसिनालाय जालु जालायानो जोबा, बे नोंनि नोमायखौनो होन, थुनथुलि नोंनि नोमानैखौनो होन, एक्ट्रिसखौ। आरो थ' खबरदार, नों माबा बुंदों नामा बिसोरखौ? बुंनांगौबा गथ' मोनथिखा। दहाय आंथ' जेबो बुङाखै, आं रावनोबो बुङाखैथ' नोंखौबो। आरो बुंनोबो नाङा। दे थांद' नाया सायहैदो गोख्रैनो। जागोन आयै। एकदम खामसुर जालांबाय नोंबो, बिबायजोंसो बेरायथिंबाय थायो लोगोफोरजों, नंनायनि नङिनि। आंथ' टिउसनावल'सो थाङो आयै। मा खामानियाव एसे फरायना मा खालामगोन? टिउसन लाबावलायनो बियो, गाबोननिफ्राय टिउसना बन्द', आं बादा हरनोसै। नाथाय आं लेखा फरायनो मोजां मोनो आयै। ओमफ्रायथ' आफायाबो आंखौ एखनबा फोरोंनो सोलाबाना, नोंबो आबैयाबोथ' बारा रोंजोबा, बेखायनोसो आफाया टिउसनाव थांनो होदोंमोन आंखौ। नाङा दे आरो, जि फरायबाय नोङो, स्कुलावनो थांना फरायखायो। थां, फरायनायखौ बाद दोन, खामानिया नाया सायहैग्रो गोख्रै। आंखौ आरो रायबाय थायो। रावबो मोना बिदि जाखो, मामाजोंसो थांगोन आं बाराखौबा। आरो मा नायबाय थाखो नों? नाय गोमो सि गोमो जालांबाय गथ'आ दानिफ्रायनो। थांसै आयै।
बेखौ आं होखारनोबो हाया आंनि गथ'खौ देनां लानांगोन ना बखालि नागिरबाबो मोनखाया आरो बिस्रानि फेमिलियावबो मा मा जाबाय थायो जोबनोनो रोङा आंहालाय मा रेस्ट लायनोसै आं दसे आरो दहाय बिफाया आंगुर आपेल लाबोनाय दंमोन बेखौ आराम जाहैनोसै आङो बुंनायालाय बुंदोंमोन बिफायालाय मिलिसानोबो एसे रानना हो होननानै नाथाय नङा आगारो आंनि गथ'आल' जागोन बेनोलाय मानो आंनि गथ'नि देहायासो एकदम साइस्थ' मोजां जानांगोन ना बादे बिमा गैयि गथ'खौलाय आंहालाय मा आंनि फिसाफोरा फैबाथाय नोंनि गोनांथियानो मा आंहा मिजिङाबो खालि आंनि गथ'खौल' अनगोन आरो हौवासो जाखागोन दे आइसना जि जानानै थांबाय जोब्बायसै मा बाथ्राखौ बुंदों नों आयै आंनाव नोंनि थाखाय मोनसे गुड निउस दं आइ गोबां सानबाय आं नोंनि बागै आबौनि बागै नोंसोरनि जिउखौ लानानै नोंसोरनि फिउचारखौ लानानै मा बुंनो सानदों आयै बेनो आइसना नोंनि थाखाय मोनसे मोजां खौरां दाबोथ' जेबो बैसोआनो जायाखै नों आबौनि थाखाय नोंनि फिउचारनि थाखाय जुलि खालामफिनदो आइ मा